बिनानै मोनाबा खावनांगौ आफा खावनानै मोनाबा सिख'नांगौ आफा बहा नोंनि मोसौ गाय बायनाया बबाव दं नोंलाय माथो मासे मोसौ गाया बाबु फैसाया अबाव दं खोन्था जाय सिखावा पुलिस आरो दननि गेजेराव फैसाखौ खावनो हायोब्ला आंथ' सन्देहसो जाबायलै सथि मोनगोन आं पुरा 2,50,000 रां दं दिनै आंनो हिसाब नांगौ थाखा फैसा सोनाव दङ नांगौ जायोब्ला बिबायब्लाबो लोगोबाबो बुलायनांगौबा बुलायगोन मा बुलायनांगौ नामा बुलायगोन दे बुलाय बु दे बु बुलायगोन नोंनि मेगन नोंनि गोदै गारां नोंनि समायना महर बेफोरखौ नुनानै गोसोआ गलिलांबाय नाथाय खुगायाव बुंनो राव गैला आरो बुङाबाबो थानो हाया माने नोंखौ लासै लासै गोसोआ मोजां मोनलांबाय नोङो बुलेटबो मोनगोन आरो लोगोफोरखौ पार्टी जानो थाखाय फैसाबो मोनगोन नों दा गिथार नोंनि देहा सोलेर सना रुफा थाखा फैसाफ्राव सुनिबार रबिबार समबार मंगलबार बैसाग जेठ ग्रह नांना दंथारो सोरगो रायजोनि मोदायजो बायदि नों सोमखोर अख्रांनि पुर्निमा अखाफोर नों अरे बाबरे बिदिब्ला जाम्बाया जोंसो आफाया होनखादोंमोन लेखा फराय साख्रि ला होननानै साख्रि मोनाबा बे न'नि खलबसे हायावनो आबाद मावनानै गोजोन संसार जा होनना नाथाय बे अलसिया गोसो आरो थाखा फैसायानो दिनै बे हाखराव खोलैबाय